Hello guys, दिनैनि गोदान मोनसे बयखौबो नोंथांमोनखौ आंनि तुफान दैमारि अटिसनाव बरायग्रोनो लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन होननानै आरो नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो सोरबा गोदान फैदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आरोना। ओमफ्राय भिडिअफोरखौनो एसे बानाय मोनदों आरो ओमफ्राय आं मानि सायाव भिडिअ बानायगोन बिदिबो जायो आरोना। ओमफ्राय बेलेगावबो थाङा नालाय आङो गाइस भिडिअ बानायनोबो। लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आं माबा मोनसे देखायनो दे नैबेयावनो दे बारा मोजां नुनायबो नङा आरोना गाइस र' गिथावनासो आरोना बुस्थुआबो दै नै मोजां नुहुरा दै जिबौ जा गिदिरखा ओइ खनसे जोंहानाव न'आव हाबनायानो आरोना नैयाव आरोना मोजां नुहुरा गोसोम आरोना नुहुरानो एम्बु सिथ्र' ना मा जादों फ्र होनबाय थादों आरोना। ओमफ्राय आं नैबेयाव जिरायदोंमोन आरोना नै सेराव ओमफ्राय मा गाबबाय थादों होननानै बेयाव जिरायदोंमोन। ओमफ्राय आङो साहा मोखां जादोंमोन नालाय ओमफ्राय मा फ्र गाबबाय थादों होननानै सानबाय आङो बुस्थुआ माबा एम्बु सिथ्र' जाखादों बियो होननानै आं मिथिखायो नालाय ओइ खनसेबो बैयाव बागदाव होदों बियो एम्बु सिथ्र' जाबाय थादोंमोन। ओमफ्राय बे गिदिंबाय थायो आरोना बे एरियायावनो ओरैनो जा फेस्था हेबलायनाय मा एम्बु सिथ्र'सो जादों ना मादोंथाय जा गिदिरथार आरोना खर'आबा बबेथिं दं मोजां नुहुरा। ओमफ्राय नोंथांमोननोबो मोजां देखायनो बे हाग्रा सिङाव आरोना फ्र होनगासिनो आरोना आंहासो गोजांस्रिउ मोनलायदों गोलावथार बुस्थुआ बेयावनो नुबायना लोगोफोरनि बैनो आरोना ओइलायथो जा गिदिरखा आरोना गाइसमोन नै आयु आवाज सोलायलायदों बुस्थुआ गिदिरथार आरोना आवाज सोलायलायदों आरोना होनलायलायदों आरोना गाइसमोन मा बुस्थु जादोंथाय एम्बु सिथ्र'सो जादों ना मादोंथाय जिबौआबो दारासो नामाथाय मोजां नुहुराखै खर'खौ उदै माबाखौल' नुदों आरोना गोसोम आरोना लोगोफोर बे एरियायाव थाबाय थायो बियो बेरायबाय थायो बेयावनो बेरायो नै दाखालि बैयावनोमोन आरोना नैबेयावमोन आरोना नैयावनोमोन आरोना। ओमफ्राय थार दान्दा दं नालाय एम्बु सिथ्र' जादोंमोन ओमफ्राय आंहा दंना मा मिथिया आरोना। ओमफ्राय आंहा जि माबा सारखोबाय थादोंमोन ओमफ्राय उनाव गावनो आन्दाज मोनबायदां ओमफ्राय बाखुदावनानै ओमफ्राय ओरै खारलांबाय ओमफ्राय आं लान्जायखौल' ससेखौल' नुबाय आरो खर'खौ नुवाखै आरोना। ओमफ्राय बारा गोजानावबो खाराखै ओमफ्राय ससेल' थांनानै ओमफ्राय बिदिनो जाबाय थाबाय आरो फ्र होनलायलायनाय जाबाय थाबाय आरोना गाइसमोन एम्बु सिथ्रखौबो जायो बिसोरो आवाज सोलायलायदों आरोना गाइसमोन आंखौ नुदोंदां बबेथिंजाय खर'आबो मिथिया ओइलाय ओंखारबाय जा गोदोरखा आरोना मोजां नुहुरा हाग्रा दं नालाय स्टेन केमेरा थानायमोनबासो ओरै हरनो हागौमोन आरोना ओइ मोनसे सेल्फि ओरैजाय लाग्रा दंना ओरैजाय बेखौ ओरै माबा हरनो हागौमोन आरोना ओइ खन्दाव थानानै दंबाय थायो आरोना इयावनो बैयाव माबा नायदां जिबौ लोगोफोर जाखांबाय खोमा ओरै खोलाथिं ओंखारलांबाय आरोना जि गिदिर गोलाव मायनि जिबौआ स्टेन केमेरा माबा थानायमोनबा नोंथांमोन एसे खाथियावनो देखायहरनो हागौमोन आरोना माबाफोरबो गैया नालाय आंनाव गनफोरबो गैया नङाबा ओरै हरनो हागौमोन गोसो माबायाव खाथियावनो बानायब्रबनानै ओरै थांबाय आरोना नै बिथिं थांबाय बिदिनो बेरायबाय थायो आरोना बियो नैथिंबो थायो बिथिं थायो मालाबा ओइथिंबो थायो जोंहानि न'आव हाबखांबाय बियो खनसे ओमफ्राय लोगोफोर आं भिडिअ होखांबाय मोनदों माथो सिगांनो
ओमफ्राय आरो देवख्राख्राबो दङ खनसे आइया आथिङाव मानला जानाया नैबेयाव उन्दुनायावनो आरोना जोंहा खुरिया बबेथिंसो फैखोथाय मानला फैदों आरोना बारा गिदिर नङामोन आरोना बियो फिसासोमोन खेरै खालामबाय ओमफ्राय ओरै खालामबाय आरोना नुस्लाबलायासै खारनायखौनो दारास आरोना दारास ना मा होनो दारास खाल ना मा होनो गोसोम गोसोमा गोलाव गोलाव गिदिर गिदिर गोलाव गोलाव जाथारो नैबे गनजों समान समान नैबे गनजों समान समान जायो आरोना नैबे गनजों बेनि देरसिन थाबावोदां अ नै बिथिंजाय सौग्रुहैबाय जिबा र' नोंथांमोन ओइलायथो हनै ओइलाय बेनोमोन आरोना ओइनि नुबाय दा ओइनि नुबाय दा गायसिमोन बेनोमोन आरोना लामाखौनो आन्दायफैबाय बेनि गोलावथारनि ना लोगोफोर फाख्रा आगर दंलायो आरोना लोगोफोर साला आं जुम खालामदों नालाय केमेरायानो मावदों आरोना बेनो खर'आ फिसा आरोना ओमफ्राय गिदिर जायो नालाय उरसोमबाय थादों हनै लामा खालामगोन नामा बियो हायादांलै हानाय नङादां फासि जालबा नांगौसोमोन बियो नुबाय दा नै दहाय बारा मोजां नुवाखैमोन ना एबार ख्रा ख्रा नुबाय आंहासो सेस गोजांस्रिउलाजोब्बाय बेनो आरोना एसे गोदोरालाय नै लामा नागिरबोदों थुस फिट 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 आंथिंसो फैबाय थादों बारा देखायबाय थालालै नोंथांमोननो दे बेनो ओइलै हाबलांबाय हौ लामा मोनबायदां ओइनि ओइनि आरो बैयाव आन्दायहैलायबाय जाम्बासो होननांगौना जाम्बिसो होननांगौ बे जिबौखौ हो लोगोफोर हनै नै इथिं नुसिगोनलाय बियो ओइलाय इथिं लामा दं ओइलाय नुथारसिगोन ओइलाय हाबलांबाय थाथ'बावोसो गाजानो गोलावथार 5 फुट 6 फुटसो जागोनदां थुस हौ गोलाव माइनथार बबेथिं थांखो बियो नैथिं गब्लं दं आरोना नै इथिं थांबाय ओइथिं गब्लं नुहैबाय हनियावनो दंबावोसो थांबावलायाखै गाजानो थुस दन्दर दङ हाबनासो थाबावबाय गायसिमोन बेयाव दंफां सेवनाय दं आरोना हाबना थाबायलायदो ओइथिंबो जेरावबो थाङासै बेयावनो थाथ'सिगोन दसे एखे ओरै गिदिंना थांबायदां आरो नैबावसोमोन बुस्थुआ बिनियानो ओरै माला इसां सहैखोथाय फात्ता मोनासै बिसोरनि आथिंथ' ओरै थांबायदां नाहरसनासै आं बिथिंबो बबेथिं थांना ओरै सहैखो मालाबानो ओमफ्राय आं इन्ट्र' ओरै लालांदोंमोन आरोना नोंथांमोननो भिडिअ ससेबाबो होनोसै होननानै बेखौसो खावब्ला नुहैबाय आरोना गायसिमोन